जोबोर लाजिथावना बाथ्रा दिनैसिमबो बिथांमोना जोंनि बिटिसि अथ'रिटिनिफ्राय जेबो नुवाखै जेबो बुङाखै ओंखायनो जोङो धिक्कार होदों प्रमद बर' सरकारखौ बिथांमोना दिनै जुदि स्टेप लानायमोनब्ला गावसोर सरकार हिसाबै जुदि प्रप'जाल हरनायमोनब्ला पिसिआ बेखौ नाकच खालामनो हानाय नङामोन दा ओंखायनो बेयाव जेबो रुल गैया एकदम बेयो राइट बाथ्रा नोंथांमोना जि सिन्था खालामदों बे राइट बाथ्रा मानोना बिथांमोना 6 सिड्युलनि प्रभिजनफोरखौनो फोजोबनानै दिनै एकेबारे मोनफानि उनाव मोनफा लांगासिनो दङ नोंथांमोना मिथिना मोनबाय फरेस्टनि रयेल्टिया आसाम गभर्नमेन्टआ दा खांसै बिथांमोना माने लानानै थांबाय दिनै बिटिसिआव मोननै पस्टआ केबिनेट रेंकनिमोन मोनसे जाहैबाय चिफनि आरो डिपुटिनिमोन गतिके दिनै डिपुटि चिफआ बिटिसिनि डिपुटि चिफआ दिनै केबिनेट रेंकनि नंलिया बिथांनि स्टेटासा दिनै केबिनेट रेंकनि नंलिया अनलि चिफआल' केबिनेट रेंकनि गतिके बेखौबो लांनाय जाबाय दिनै प्रिन्सिपाल सेक्रेटारि जायखौ जों मोननो हादोंमोन भारत सरकारजों सावरायनानै बे प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ सोलायनानै दिनै सिअ बानायबाय बेयो डिग्रेडेसननि मोनसे माने नेरसोनथि बियो गतिके जोङो मोनफानि उनाव मोनफा जोङो गोमालांनायखौसो नुनो मोनबाय दाखालि रिसेन्टलि दिनै 1 सप्ताहनि सिगाङाव जेरावनाखि सिजिएम कर्ट दंखायोमोन मुसलपुराव बेखौ दिनै जोगारनानै तामुलपुरनि पुलिस स्टेसन गरेस्वर पुलिस स्टेसनखौ दिनै माने रङिया कर्टआव खोलावबाय दा बेखौ धिक्कार होदों दिनै प्रमद बर'आ मा बुंदों बिनि थाखाय खामानियाव बिनि थाखाय माने बिदि लांजानांगौ जायखौनाखि जोङो 2003 सननि उनाव दिनै मोनखाबाय आइन जाबाय भारतनि संबिजितआव हाबखाबाय बे हाबखानायखौनो दिनै मानो जोंखौ नेग्लेक्ट खालामखो गतिके जोङो बे हिसाबै जोङो गोजोननाय गैया दिनै आसाम सरकारनि माने सायावबो जोंहा गोजोननाय गैया मानोना बिथांमोना दिनै मोनफानि उनाव मोनफा एकदम जोंनि पावारफोरखौ लांनो थाखाय नाजागासिनो दं जेरै जोंनि बेयाव लिरखानाय दं 6 सिड्युलाव डिसिखौ जोङो बाहायनो हाया आरो बाहायनांगौब्ला बे आइन जानानै फैनांगोन आइन मथे जोङो बिदोंमोन नाथाय बे आइनखौ नेवसिनानै बिथांमोना होआलाबासिनो दिनै डिसिनियाव हलदा डिपार्टमेन्टखौ जाबसिनना होनानै दिनै बिथांमोना जोंनि उन्नयनखौ एकदम फसंनानै दोनबाय जोंखौ 50 बोसोर फसंनानै दोनबाय दा बिनि थाखाय जोङो फिन खावलायहोदों रायजो राजाफोरखौ जोङो एकजुट जानानै राजखान्थि भाबैबो जोङो एकजुट जानानै जोङो फाइट खालामनांगोन बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोंनि जिथु मोनखानाय 6 सिड्युल बे जाहाथे माने पावारा जे थाफिनो बिनि थाखाय जोङो रायजो राजाफोरखौ एकजुट जानानै जोङो एकदम फाइट खालामनो थाखाय आङो दिनैनि माने बे नोंथांमोननि गेजेरजों आङो खावलायहरनाय थाबाय जोङो उदालगुरि लोकसभा समष्टि डिमान्ड कमिटि आरो लोगोसे उदालगुरि भेरगाव तामुलपुर बे मोनथाम डिस्ट्रिक्टनि बिपिएफ दलनि माने हानजा बे हानजाया उदालगुरि लोकसभा समष्टि जानांगौ आरो थांनाय 11 तारिखआव जे फोसावनाय जोंनि ECI माने इलेक्शन कमिशन अफ इंडिया बेनिफ्राय फोसावजानाय बे जितु फाइनाल माने माबाखौ जोङो डिलिमिटेशनखौ जोङो गोजोननाय मोनाखै जों बेखौ एक्सेप्ट खालामनो हाया जों बेखौ दिनै रिजेक्ट खालामदों मानोना 6 सिड्युलाव मोनसे प्रभिजन दं 332 माने क्लज नम्बर 5 आव जे 6 सिड्युल एलेकानिखौ बाहेरायाव लांनो मोना दिनै 6 सिड्युल एलेकानि मोनद' समष्टि तामुलपुर गरेस्वर भेरगाव टांला उदालगुरि आरो माजबाद बे माने 6टा समष्टिखौ दरंनि 3 आरो कामरुपनि 2 समष्टि गासै 11टाजों दाजाबनानै दरं उदालगुरि बानायदों जों बेयाव गोजोननाय गैया मानोना बियो जोंनि संबिजितखौ भायलेसन खालामदों जोंनि 6थि सिड्युलखौ कारण बेयाव प्रभिजनाव होखानाय दंमोन 330 आरो लोगोसे 332 नि 5 नम्बर जितु क्लज बेयाव होखानाय दं जे समष्टि दायोब्ला जों बेखौ आलादायै खालामना होनांगौ होननानै बेयाव लिरखानाय दं 6 सिड्युलनिफ्राय आलादायै जोङो लोकसभा समष्टि मोनो आरो एमएलएफोरखौ आलादायै जों मोननो हायो दा दिनै बिथांमोना बेखौ भायलेसन खालामनानै अन्याय भाबै बिथांमोना एकेबारे जोङो दरंनि 3जों आरो माने कामरुपनि 2जों दाजाबनानै गासै 11टा लोकसभा माने विधानसभा समष्टिजों मोनसे दरं उदालगुरि मुंनि बानायनानै हरदों जों बेयाव गोजोननाय गैया जोङो कुनुदिन जों बेखौ एक्सेप्ट खालामनाय नङा आरो जों बेखौ रिजेक्ट खालामदों आरो भबिष्यत जोङो खावलायबावदों जोंनि भारतनि इलेक्शन कमिशनारखौ जाहाथे बिथांमोना मोजाङै सिन्था खालामनानै आरोबाव जोंनि उदालगुरि लोकसभा समष्टिखौ थाबैनो बानायनो होनांगौ बेयाव आसाम गभर्नमेन्टनिबो खैसारि दङ बे जों हमनो हाखानाय आसाम सरकारा जिखौ बानायनो थिनदों बेखौनो बानायना हरदों जों बिदि हिसाबै जोङो माने मिथिना मोनदों कारण जोङो एसे मिथिना मोनदों आसाम सरकारा बहुत बार माने बिथांमोना सावरायदों
बे बाथ्राखौ जोङो मिथिनानै मोनदों गतिके बिसोर बिथांमोना सरकारनि मथेसो बानायनानै होबाय जोंनि रायजो राजाफ्रा जेरैबायदि नागिरदों आयेना मा बुंदों बेखौ बिथांमोना नेवसिनानै गावसोरनि गोसो मथन बेखौ बानायनानै हरदों ओंखायनो जोङो बेखौ जोङो आजावनो जों हाया जोङो 2003 सननि 10 फेब्रुवारियाव जितु बिटिएनि एकर्ड जादों बिटिसिनि एकर्ड जादों बे एकर्डनि 4.7 नम्बर क्ल'जआव बिथांमोना कमिटमेन्ट होदोंमोन बै समावनो मा कमिटमेन्ट जि समावनिखि डिलिमिटेसन जागोन बै समाव नोंथांमोननो 6 सिडुलनि सिङाव थानाय जेसेबां गामि दं बेफोरखौ लानानै माने विधानसभा समष्टि बानायनानै होगोन एमएलएनि समष्टि बानायनानै होगोन आरो एमपिनि समष्टि बानायना होगोन होननानै बे 4.7 नम्बर क्ल'जआव होखानाय दंमोन रोखा रोखा लिरनाय दं गतिके बे लिरनायखौबो बिथांमोना दिनै आथिंजों जोगारनानै गावनि खुसि मथन बानायनानै हरदों बेयाव जोंहा गोजोननाय गैया जोङो ओंखायनो जोङो खावलायबावदों भारतनि निर्बाचन आय'गखौ इमिडियेटलि सिन्था खालामफिननानै बेखौ जाहाथे उदालगुरि लोकसभा समष्टि हिसाबै बानायनांगौ आरो बे रायजोनिनो डिमान्ड जोंनि बाक्सानि डिमान्ड जोंनि उदालगुरि जिल्लाबाखि माने डिमान्ड गतिके बे डिमान्डखौ एक्सेप्ट खालामनांगौ जोबोर लाजिथावना बाथ्रा दिनैसिमबो बिथांमोना जोंनि बिटिसि अथ'रिटिनिफ्राय जेबो लिराखै जेबो बुङाखै ओंखायनो जोङो धिक्कार होदों प्रमद बर' सरकारखौ बिथांमोना दिनै जुदि स्टेप लानायमोनब्ला गावसोर सरकार हिसाबै जुदि प्रप'जाल हरनायमोनब्ला इसिआ बेखौ नाकच खालामनो हानाय नङामोन दा ओंखायनो बेयाव जेबो रुल गैया जिखिनि 15टा समष्टि बानायना हरदों बेयाव बे सरकारनि प्रमद बर' सरकारनि बेयाव जेबो माने बेयाव फान्डारि गैया माने 3079 खन रेभिनिउ भिलेज दं हाग्रा बंग्रा गासै दङ टोटेलि प्राय 9000 स्क्वायर किलोमिटार बे 9000 स्क्वायर किलोमिटार बेखौ जोङो 2003 सननि 10 फेब्रुवारियावनो जोङो मोननो हादों आरो बे मोननो हानाय हिसाबैसो दिनै माने बे 15टाखौ जोङो माने 15टा विधानसभा समष्टिनि एमएलए जों समष्टि जोङो मोननो हादों आरो लोगोसे मोननै जिहेतु एमपि समष्टि जाथावना जोङो उदालगुरि लोकसभा समष्टि हिसाबै जायखौ डिमान्ड खालामदों 7टा समष्टिखौ लानानै जों डिमान्ड खालामदों बेयाव टोटेलि जोंनि भटारा माने 12,22,666 जन दङ गतिके बे 12,22,666 जन बे भटारखौ दिनै नेवसिनानै बिथांमोना गावसोरनि खुसि मथन बेखौ बानायनानै हरदों जों बेयाव गोजोननाय गैया आरो जोङो बेखौ धिक्कार होदों जोङो बेनि सायाव जोंनि नेक्स्ट हाबाफारिया जागोन जोङो आयेनजिबिफोरजों जोङो सावरायगासिनो दङ बेखौ आयेननि गेजेरजों जोङो फाइट खालामगोन जों बेखौ पार्टी लेभेलावबो जोङो सावरायनाय जादों आरो लोगो लोगो जोङो उदालगुरि लोकसभा समष्टि डिमान्ड कमिटि हिसाबै जोङो सावरायनाय जादों बे हिसाबै आयेननि गेजेरजोंबो जोङो बेखौ नाजाबाय थागोन एकदम बेयो राइट बाथ्रा नोंथांमोना जि सिन्था खालामदों बे राइट बाथ्रा मानोना बिथांमोना 6 सिडुलनि प्रभिजनफोरखौनो फोजोबनानै दिनै एखेबारे मोनफानि उनाव मोनफा लांगासिनो दङ नोंथांमोना मिथिना मोनबाय फरेस्टनि रयेल्टिया आसाम गभर्नमेन्टआ दा खांसै बिथांमोना माने लानानै थांबाय दिनै बिटिसिआव मोननै पस्टआ केबिनेट रेंकनिमोन मोनसे जाहैबाय चिफनि आरो डिपुटिनिमोन गतिके दिनै डिपुटि चिफआ बिटिसिनि डिपुटि चिफआ दिनै केबिनेट रेंकनि नंलिया बिथांनि स्टेटासआ दिनै केबिनेट रेंकनि नंलिया अनलि चिफआल' केबिनेट रेंकनि गतिके बेखौबो लांनाय जाबाय दिनै प्रिन्सिपाल सेक्रेटारि जायखौ जों मोननो हादोंमोन भारत सरकारजों सावरायनानै बे प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ सोलायनानै दिनै सिअ बानायबाय बे डिग्रेडेसननि मोनसे माने नेरसोनथि बियो गतिके जोङो मोनफानि उनाव मोनफा जोङो गोमालांनायखौसो नुनो मोनबाय दाखालि रिसेन्टलि दिनै 1 सप्ताहनि सिगाङाव जेरावनाखि सिजिएम कर्ट दंखायोमोन मुसलपुराव बेखौ दिनै जोगारनानै तामुलपुरनि पुलिस स्टेसन गरेस्वर पुलिस स्टेसनखौ दिनै माने रङिया कर्टआव खेलावबाय दा बेखौ धिक्कार होदों दिनै प्रमद बर'आ मा बुंदों बिनि थाखाय खामानि माव बिनि थाखाय माने बिदि लांजानांगौ जायखौनाखि जोङो 2003 सननि उनाव जोङो मोनखाबाय आयेन जाबाय भारतनि संबिजितआव हाबखाबाय बे हाबखानायखौनो दिनै मानो जोंखौ नेग्लेक्ट खालामखो गतिके जोङो बे हिसाबै जोङो गोजोननाय गैया दिनै आसाम सरकारनि माने सायावबो जोंहा गोजोननाय गैया मानोना बिथांमोना दिनै मोनफानि उनाव मोनफा एकदम जोंनि पावारफोरखौ लांनो थाखाय नाजागासिनो दं जेरै जोंनि बेयाव लिरखानाय दं 6 सिडुलाव डिसिखौ जोङो बाहायनो हाया आरो बाहायनांगौब्ला बे आयेन जानानै फैनांगोन आयेन मथे जोङो बिदिमोन नाथाय बे आयेनखौ नेवसिनानै बिथांमोना होआलाबासिनो दिनै डिसिनियाव 16टा डिपार्टमेन्टखौ जाबसिनना होनानै दिनै बिथांमोना जोंनि उन्नयनखौ एकदम फासयनानै दोनबाय जोंहा 50 बोसोर फासयनानै दोनबाय दा बिनि थाखाय जोङो फिन खावलायहोदों रायजो राजाफोरखौ जोङो एकजुट जानानै राजखान्थि भाबैबो जोङो एकजुट जानानै जोङो फाइट खालामनांगोन बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोंनि जिथु मोनखानाय 6 सिडुल बे जाहाथे माने पावारा जे थाफिनो बिनि थाखाय जोङो रायजो राजाफोरखौ एकजुट जानानै जोङो एकदम फाइट खालामनो थाखाय आङो दिनैनि
माने बे नोंथांमोननि गेजेरजों आङो खावलायहरनाय थाबाय।